गोजोन्थों नोंथांमोनखौ आंनि बे गय बागाननिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरनाय थाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोनो सानदों। गासै हालुवाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गासै हालुवाफोरनि राङा किसानफोरनि राङा 2000 बारायबावबाय। जेन' नोंथांमोनहा जोंनि BTC आव थानाय गासै हालुवाफोरा जेन' बे रां मोननायनिफ्राय गोजानाव थानाङा। बेनिखायनो बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां नोंथांमोना शेयार खालाम। सोरबाफोर KYC जमा होनांगौ दङब्ला नोंथांमोना KYC भेरिफिकेसन खालामनानै लाखादो। सोनाय लोगो लोगोनो नोंथांमोनहा मोननाय बायदि। आरो नैथियाव आङो गुसुङैनो नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो सानदों। जोङो BTC खौ बासायनायनि मुङावहाय डेभेलपमेन्ट खालामनायनि मुङावहाय आंबो दिनैहाय आम आदमि पार्टिनि सासे मोनबा डिस्ट्रिक्टनि इनचार्ज जानानै आङो बिथांखौ दिनैहाय सापर्ट खालामदोंमोन हाग्रामा महिलारी सार दैदेननाय BPF हान्जाखौ। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा मानि थाखाय जेननो गोनां जाखो? एनार्जि बाहायनानै 1.5 मासनिबो बारा हर सान आं हाग्रामा महिलारी सारखौ देरहानांगौ जे खाम्फा बरगयारी जे बिथांखौहाय देरहानांगौनि थाखाय आङो सापर्ट खालामदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा दिनै मानि थाखाय जेननो गोनां जाखो? दिनै 1 नाम्बाराव जाहैबाय दिनै पृथ्वीराज नारायण मेस बिथाङा 35,000निबो बारा भट मोनबाय। जुदि बिथाङानि भटआबो दिनै BPF निमोन बिथाङा थायोमोनब्ला बेबो मोनसे प्लास पइन्टमोन। आरो दिनै आदा गर्जन बिथाङाबो फोरमायदों दिनै बिथांमोनखौ जुदि वेलकाम खालामनायनि गेजेरजोंहाय नैबे 1,30,000सो भटआ प्लास जायोब्ला एरखम 120%निबो बारा देरहाखायोमोन। सिगांनो पार्टी जाखानो हानाय बेबायदि केपासिटिया जायोमोन। दिनै माखासे नेताफोरनि थाखाय बे सेन्ट्रेल लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव मावग्राफ्रा दिनै माखासे अनार होयैनि थाखाय माखासे बाथ्राफोरखौहाय हाग्रामा महिलारी सारनिसिम दैथायहरा माखासे सेलादार PAGAफोर दङ। माखासे बदमास मानसिफोर दङ। बे जाहोननि थाखायबो जेननो गोनां जादों रायजो राजाफोर। आरो हाग्रामा महिलारी सारनि गोरोन्थिया बेनो जाहैबाय लास्टआव बियो मानो थाखाय एनार्जि खम गोनां जाखो? जुदि बिथाङा बेबायदि एनार्जिल' दंखायोब्ला बेबायदिल' थाखा फैसा केपासिटि जुदि दैदेननो हानाय जुदि केपासिटि दङब्ला हाग्रामा महिलारी सारा बै आउट अफ BTC नि मोननैखौ दाराया लाफैनो नैबे BTC आवल' दारायनानै माखासे कंग्रेसजों इन्डियान एलायन्सजों बुजा बुजि जानानै बैयाव बिथाङा सापर्ट खालामबानो जायोमोन। दिनैहाय BTC आवहाय दिनैहाय लास्टआव दिनैहाय मानो बिथाङा 30 तारिखनिफ्राय मिटिं खालामनो हायाखै? ना सोरजोंबा सिगिजादों ना बिथाङा थाखा फैसा थोहैयाखै? दा माखासे आङो प्राइमारि लेभेलनिफ्राय सेन्ट्रेल लेभेलसिम आङो बिथांमोनजों बेरायफानायाव आङो बेखौनो मोनदों। दिनै थाखा फैसा गैयिनि जुनैहाय माखासे जायगायावहाय बेरायनो हायै मोनसे आङो बुंदोंमोन। आङो सिगां कंग्रेसनि आरो इन्डियान एलायन्सनि जानानै गोबां मुस्लिम जायगा आदिबासि जायगायाव बेरायदोंमोन। बेवहाय बेरायफिननो थाखाय मोनसे गामियाव नोंथांमोननिफ्रायनो हरफा 1500निफ्राय लानानै बेबायदिनो 3000सो टेबोल चेयार एसे एरेन्ज खालामनांगौ साहा थाहा लोंहोनांगौनि थाखाय नांगौ होननानै बिथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामदोंमोन। बेखौबो गोबांथार जायगायाव बिथांमोनहा मावनो हायाखिसै। लास्ट ममेन्टआव जागोन होननानै बिथांमोनहा बुंदोंमोन। नाथाय बेखौबो बिथांमोनहा मावनो हायाखिसै। बिथांमोननावबो जुदि थांनो थाखायनो थाखा फैसा गैयाब्ला मा एरेन्ज खालामगोन? बेनो जाहैबाय BPF हान्जानि गोरोन्थिया माखासे जायगायाव मिटिं खालामनो हायैया। हाग्रामा महिलारी सारा 30 तारिखनिफ्राय मिटिं खालामनो हायैनि जाहोना बेनो। आरो माखासे वार्कारफ्रा माखासे मानसिफोरखौ खांनो हायैयावहाय आं माखासे मानसिफोर गोबांथार बेबायदिनो BPF नि माबानिफ्राय मा होनो UPPL नि माखासे मानसिफोर आरो बेबायदिनो गोबांथार BJP नि मानसिफोरखौ लांनानै हैदोंमोन। बिथांमोनहा खांनो हायाखै। आरो बेबायदिनो गावसिनि वार्कारफोरनोनो थांनो फैनो थाखाय बिथांमोनहा थाइसेबो थाखा फैसा बियार खालामनो हायाखै थोजासे। बेनि थाखाय बिथांमोनहा नैबे खम बहरावनो 50,000 बहरावनो जेननो गोनां जादों। बे गोरोन्थिया जाहैबाय माखासे एक्टिभ वार्कारफोरनि आरो माखासे दैदेनगिरिफोरनि BPF फोरनि माखासे एक्टिभ वार्कारफोरनि माखासे गोरोन्थिया बेनो रायजो राजाफोर। गोरोन्थिया जाहैबाय हाग्रामा महिलारीनि 1 नम्बरावहाय हाग्रामा महिलारीया सोरजोंबा सिगिजानानै जुदि थादोंब्ला बे हाग्रामा महिलारी सारनि गोरोन्थि। आरो बिथाङा थाखा फैसा जोबनानै जुदि बिथाङा 30 तारिखनिफ्राय मिटिं खालामनो हायाखैब्लाबो बियो हाग्रामा महिलारी सारनि गोरोन्थि। मानो होनोब्ला बिथाङा बै मोननैयावहाय दारायनांगौ गैलामोन। नैबाव कंग्रेसजोंहाय बिथाङा बुजा बुजि जायोब्ला देरहागौमोन।
बेनो जाहैबाय हाग्रामा महिलारी सारनि गोरोन्थिया बेबायदि जुदि गोरोन्थिफोरखौ स्टाडि खालामनानै नायोब्ला बिथांमोनखौ जोङो उनावहाय देरहागोनखौबो जों नुहुरखायाखै बिनिखायनो दलै नगरै बिथांमोनहा गासैबो नैबे आम आदमी पार्टियाव नोंथांमोनहा जयनिं जानो थाखाय डिसक्रिपसनाव आंनि मबाइल नाम्बार होनाय जाबाय नोंथांमोनहा बेयाव जयेन लानो हागोन आरो जेनाखि जेसेबां पर्टफलिय दङ सानसे मास गेदारिं लानाय जागोन आरो नैबे सरकार दाखांनायनि उनावनो दिल्लीयावहाय अरविंद केजरीवाल आतिशी सन्जय सिंह बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजोंहाय फुल गासिबो पावार फांसनखौहाय नैबे जोंनि BTC आवहाय जों BTCनि माखासे माबा पावार फांसनखौ जों BTCनिफ्रायनो जों गासिबो मावजोबनानै खालि जोङो स्टेटआवहाय बाय'डाटाखौल' कपिल' जमा होगोन आरो गासैबो खामानिखौ जोङो सेन्ट्रेलनिफ्रायनो जोङो मावनानै लागोन रायजो राजाफोर बेनो आंनि बुंनांगौ माखासे बाथ्राया दिनै आदा गर्जना मा बुंनो हास्थायदों नोंथांमोना बेखौ खोनासंनानै नाय गिबियावनो नंगौ आंजों दङ बेवहाय क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि आफादगिरि जसेफ हाजरा आरो क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि एडभाइजार सिनियर मस्ट कंग्रेस आरो भाइस प्रेसिडेन्ट प्रेमचन्द्र झा दा नोंथां सोंनाय बायदि बेनो नंगौ जेननाय देरहानाया मोननैबो थाखाय आं सिगाङावनो होनबोबाय थाखादों खिन्थु जेनगोन होननानैथ' रावबो गेलेया देरहागोन होननानैसो गेलेयो आरो बेखायनो स्ट्रेटेजिया सब समाय देरहानायनि राव फाव गासिबो देरहानायनि खारन देरहानाय जेननाया थाखायो नालाय आं बावहाय गोसोआ दुखु मोनदों खिन्थु गोसोआ गोग्लैयाखै आरो नंगौ गोबाङा बुंदों जे कंग्रेसनि थाखायनो BPFआ जेनदों बे जिनिसाथ' जाखायो सिगाङावनो होनबाय थाखादों बे जोंनि एबारनि खेलाया जे लकसभानि बिसायख'थिया 3 खनायारि जागोन फारसेथिं थाबाय माबा UPPL थाबाय ओरै BPF आरो थाबाय जों कंग्रेस आखाइ पार्टी दा बावहाय बे मोनथामजों थानाया जाखागोन दा नर्मेलि आं मिटिं माथाङावबो होनबाय थादों जे BPFनि भटार्सफ्रा कंग्रेसनि भटार्सखासोमोन कंग्रेसआ गोबाव सम जिरायनायावहाय बा एलायन्सआवहाय BPFआ बे कंग्रेसनि भटखौ लानो देरहाबाय थादों जों दिनै नामायबोबाय आखायनो BPFआ गोब्राब जागोन बे खोथाखौथ' आं सिगाङावनो बुंखादोंमोन आरो खुला खोथाखौ आं दिनै बुंनो नोंथांमोननि गेजेरावहाय BPFआ जेनामोन कंग्रेसआबो जेनामोन इलेक्शननि मास मोनथामसो सिगां आङो सासे हाग्रामानि बेगदारनाव लोगो लाहैदों जे सार जोंना हाइकामान्डनिफ्राय APCCनिफ्राय मोनसे बिथोन फैदों जे मोननैबो सिटखौहाय अदालगुरि दरं अदालगुरिखौ आरो क'क्राझारखौ रानलाय दिनै नोंसोरो ओरैहाय लायोबा जों हरै लानोसै आरो नोंथांमोना हरै लायोबा जों ओरै लानोसै बे मेसेजखौ आङो सासे भाइस प्रेसिडेन्ट हाग्रामानि सेनापतिनि दारैनो मेसेज होदों अब्ला बिथाङा बुंबाय थिग आसे गर्जन आङो बे मेसेजखौ हाग्रामा सारजों रायज्लायसिगोन बिथाङा जुदि मानियोबा थिग आसे वेल एन्ड गुड थांबाय बारलांबाय गासैबो समाया बारलांबाय जेब्ला इलेक्शना खाथि आङो आंनि केन्डिडेटखौ होखाबाय स्क्रुटिनि गासिबो जाजोबखांबाय बिनि उनावसो माबा सेंग्राके सेंग्रा फाथायबाय थाबाय जावलिया बावलिया जिरायदोनो गर्जना जिरायनांगौ जाहैदों आंखि बेबायदि गोदाव सोराव जिरायलाबायनो आंहा मान सनमान गैया नामा आं पार्टिखौ थगायगोन नामा आंथ' थगाया थाइसे थाइनैजोंथ' आंथ' बायजानाय नङा आरो बेबायदि हामखाया आरो जाय बाथ्राखौ बिसोर फोसावलाबायदों बेबो अननाय जादों दा बेखायनो जों जेननायनि खारनाबो बेनो BPF जेननायनि खारनाबो बेनो खारन भटार्सफ्रा कंग्रेसनि भटारनो BPFनि भटार्स आरो BPFनि भटारनो कंग्रेसनि भटार आरो जों जुदि रानलायनानै गेलेयोमोनब्ला जों उदालगुरियावबो देरहाबायमोन क'क्राझारावबो देरहाबायमोन जों मोननैबो थांबाय दिल्लीयाव सरकारखौ जोंनो दाहोनो हागौमोन माथो होमबा बे भुला सोरनि जाखो BPFनि हाग्रामा बिथांनि भुल जादों 100 बार आं हाग्रामाखौ गाज्रि होनाखै खिन्थु टेकनिकेल प्रब्लेमावसो दिनै BPFआबो जेननो गोनां जादों कंग्रेसआबो जेननो गोनां जादों गले गले होनबाय थाखादों जे कंग्रेसनि भटार्सफ्रा BPFनि भटार जादों सिगाङाव कंग्रेसनि जोबमोन दा बेखायनो जोंनि भटआ कमन दा बेखायनो जों एलायन्सखौ लुबैदोंमोन सिट शेयारिंखौ लुबैदोंमोन एलायन्सथ' नङा दा नोंथां होननाय बायदि हाग्रामाया बिराद बुरजा भट मोनदों बारा बुरजायावहाय UPPआ देरहायाखै जुदि कंग्रेसआ खम मोनबावोमोनब्ला हयथ' बे भटआ हाग्रामानाव थांगौमोन दा बेखौ नायोब्ला एक्सुवेलि हाग्रामाहा जथेस्थ' BTCआव दोहौ दङ रायजो राजाया बिथांखौ दाबो मोजां मोनो आरो बे हिसाबैनो दिनैहाय बर' रायजो राजानि भटखौ निस्सय बिथाङा गोबां मोनदों खिन्थु बाथ्राया ओरै जाबाय नों इलेक्सनावथ' माखासे टेकनिकेलनि खोथा फैबाय ना दा बे जिनिसखौ बियो हयथ' नांगौ बायदि मानसिफोरनिफ्राय एडभाइस मोनाखै बा सोरनिबा रं एडभाइस लानो बे आवगायबाय थादों दा बेखायनो जेरैबायदि जानांगौमोन बे जायाखै आं ओरैबो लादों फारसेथिं बिथांमोनाथ' नै दानि BTCआवथ' एलायन्स गभर्नमेन्ट नङा होमबा टेकनिकेलि एलायन्स रासि नहै जानो BTC बनावा
फारसेथिं बिधान सभायाव एलायन्स दङ दा बबेया नंमारगौ हाग्रामाया जेनुइन ना ओरैनो रायजो राजाखौसो थगायबाय थादों बेबो सन्देह थादों दा बेखायनो हाग्रामाया गावखौ क्लियार खालामग्रोनांगोन गावनि जे दानि बे बिटिसि गभर्नमेन्टआव जे बिथांमोना एलायन्स दङ दा बेखौ बोखारनानै लाग्रोनांगोन बे बिधान सभानिफ्राय बोखारनानै लाग्रोनांगोन बे अब्लासो रायजो राजाया फोथायगोन दा बेफोरबायदिखौ साननानै हयथ' एसे थलं थलं नुनानै जेरैबायदि भट मोनांगौमोन हाग्रामाया मोनाखै दा बेबो आरो रायजो राजाया खिन्थु दिनैसिमबो बिपिएफजों दं अर्थात हाग्रामाजों दङ आरो मावग्राफोर दङ दा बेखौसो बियो नांगौ बायदि क'र्डिनेट खालामनो रोङाखै ओरै मोनथाम ग्रुप थायो मोनफ्रोम पार्टियाव मोनसे जाहैबाय टप जायखौ हाइकमान्ड होनो डिसिसन मेकिं बडि थायो बिनि उनावहाय केडार लिडारफोर थायो केडार लिडार आरो बिनि गाहायथारावहाय वार्कार्सफोर थायो दा बे वार्कार्स केडार लिडार आरो टप लिडार्सफोरनि गेजेराव नांगौ बायदि क'र्डिनेट जायाबा बोसोन आरो एडभाइसआ मिलायलायाबा दा बेवहाय पार्टिया प्रब्लेम